खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय दिनै 19 एप्रिल शुक्रबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिखां ब्रह्मआ फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि गोसोनि साननाय हनायफ्रा फेलें थांनो हागौ दुखु दाहाजोंनो साना बारलांनो हागौ वृष राशि माबाफोर गोरोन्थि हाबा मावफ्लांनानै साजा मोननो गिखांनाय फैनो हागौ गाज्रि सानजागोन मिथुन राशि माबा मोनसे गिदिर हाबा मावनो थाखाय गोबां साहसनि गोनांथि जानो हागौ खामानिया जाफुंसारगोन कर्कट राशि नोंथांनि अहंकारनि जाहोनाव रांखावरि बिथिङाव गोग्लैसोलांनो हागौ नखराव जेंना सोमजिनो हागौ सिंह राशि बेफार फालांगि खालामोब्ला गाज्रि गोहोम गोग्लैनो हागौ साना जेथो गोनां जागोन कन्या राशि माबा मोनसे खामानि मावनो लानायाव नोंथांनि आंगोआ हेंथा होनो हागौ गोसोआ जोबोरैनो दुखु मोनखांनो हागौ तुला राशि मोजां मोनलायनायाव अनलायनाया बांगोन गोजोन खुसियै थानो हागोन मोजां सान वृश्चिक राशि माबाफोर आनजाद होदोंब्ला उथ्रिसारनो हागौ गोसोआ जोबोरैनो रंजाखांनाय मोनगोन धनु राशि सुथुर सोमजिनो हागौ सुथुरा नोंथांखौ नाख्रेबनो नाजागोन सांग्राङै थानाया गाहाम जागोन मकर राशि नोंथांनि गथ'आ गोरोन्थि हाबा मावफ्लांनो हागौ गथ'खौ लानानै जिंगासिनांनो हागौ कुम्भ राशि नोंथांनि थांखिया जाफुंसारनो हागौ बिसिनि सुखु फैगोन मोजां सान मीन राशि गोबावनिफ्रायनो नाजानायनि मोजां फिथाइखौ मोननो हागोन साना गाहामैनो बारलांनो हागौ दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय गोजोन्थों गोजोनथाव खौरां सेरफांगुरि बाजाज श'रुमा बाजाज बाइक सालायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों सेरफांगुरि बाजाज श'रुमा ईद एन्ड बिहु दामाका अफार होगासिनो दं क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा 22 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम ईद एन्ड बिहु दामाका अफार आरो एक्सेन्सनि खाबुफोर होगासिनो दं नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय ईद एन्ड बिहु दामाका अफार एक्सेन्सआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा लोगोसे मोजां अफारबो लानानै फैदों बेफोरनो जाबाय हेलमेट फ्रि 5 लिटार पेट्रल फ्रि केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरोबाव लोगोसे मोनसे गोजोनथाव खौरां 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफा एसर गिफ्ट्स हरनाय जागोन फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा 7999 रां बेसेनावनो डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो जायखिजाया बाइकखौनो एक्सचेन्ज खालामनायनि खाबु लानानै फैदों आबुङै मिथिनो थाखाय 6003817191 7002240725 आरो 9101547892 बे जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन